तेला भल लाबदोलै ओइनो दिनै जानायावनो खासिगोन एखेबारे माबाखौनो जानांसिगोन मोजां हाबानि बिबान लाबदो दिनै जिबि गार्डेनावनो बिबानखौ खानोसै गामियावनो हाबा बिबानखौ लाबदो देकापारा गामिनिफ्राय जिबि गार्डेन बिसा आंनो रोंगोरसोम गया किन्तु फार्स्ट क्लास गय फाथै जोंनिया एकदम बर'नि नियम पुरा गासिबो बे सेथ्लायावनो जिरायदो साया सिङाव बिबानखौ आंनि सेथ्लायावनो खानो हमबाय नायै नायै माबायदि खानांगो लिरखानाय लिस्ट दोङो लिस्टखौ नायै नायै बिबान खागासिनो दोङो नानि फट'खौनो लानोसैलै सेनाना ना खलना नै बे फिसौ सानैयाबो फैदो रेडि जाबाय आलासिफोरखौ एसे सोंनाय हनाय खालामनोसै मादो हायो रोसिफोरखौ होनांगौ जुमाय रोसि ट्रेडिसनेल रोसिया रुलै रोसि माइब्रा रोसि बिबान खाबाय देकापारानिफ्राय फैदो दिनै नाम्बार 1 बुस्थु लागाव केमेरामेन लाखादो पुरा रोसिखौना एकदम गाननो गैया जिबि गार्डेनाव एखेबारे पुरा खाबाय बिबान रोसि मारिबाय पुरा थिग दों फैबाय आंनि जिबि गार्डेनाव बिबान खाफैदो हाबानि बिबान दसे उनावनो बिबानखौ लांनोसै गासिबो थाग थियारि जानो हमबाय बिबान लांनो थाग थियारि जाहालांबाय जाबाय बिबाना मानदो जाबायबा नामा बिबाना सिगां जानांगौ ओरै उनावसो बिबानासो सिगां बिबान बाननोसै मोनसे लोक्षि बिबान मोनसे धर्म मोनसे गुरखिया बिबान मोनथाम बिबाना जोंनिया बारा गैया मोनथामल' बारबाय फैदो बिबान बानना फैबाय थांनोसै बिबान लानानै आरो खर' हुनायफोराबो मोजां फैबाय जिबि गार्डेननिफ्राय थांनोसै फैनानै न'खराव बिबान लानानै लोक्षि बिबाना सिगां जाबाय दे थांबाय थादो सासे लोक्षि बिबान धर्म बिबान गुरखा बिबान एखेबारे पुरा थांनोसै फैदो सबबो फैनानै सब जगार लाबोयो था एखेबारे थांनोसै 서울은
Hei, थांबाय नै मोनहैबाय अ बिबानखौ दा सेवख' जागोन नङालै बिबानखौ गुरखिया बिबाना फैदो बिबान लानानै इसिनालाय मा आवग्रिनाय दोंलायो मा नियम लायो इसिना आवग्रिनाय हाव मा घटनालै बाबा उन्दुलै Kan apa dah selama. Selama baik baik nak. Ya, yang ni ada function apa ya? DJ. Biasa. Babu, जोंनो सिगां जोंनो बिनि उनाव जोंनो हरना होगोन बे जावखौ मारिखांनानै ओमफ्राय जोंनो खैना मानायनि नोंसोरो साथि मोनसे लाबोखादो साथि लाबोना लाबोदो ओमफ्राय साथि लगायनानै खैनाखौ अच्छा दानिया खाब्रि जानाय फोरबो नै बेबायदिनो खाब्रिखौ जाबाय खाब्रि जाबाय बरिया नियम Apa ke? Jika sedar suka ini tu. Bahasa sihir. Oh. Lagi kita pun. Oh. Senang kamu senang kedai. Mana para nak paham gunung gunung. Ini फोरबोआ बेखिनियावनो जोबनोसै गाबोन हाबायाव आरो नायलायनोसै हाबानि मोनसे भिडिअ आपल'ड खालामबावगोन नोंथांमोना नायलांदो पार्ट 2 खालामगोन गोलाव जानायखाय भिडिअआ Kita kosong. Dua, sini. Hari oma nama pasti usum nangge. Hari ini sekolah ini.